मासे मोजां फिथाइ लाबोदों नोंलाय आयौ लाबो लाबो जानोसै आयै आया गावसो अख्लानानै जाग्रोबाय आंनो जाहोग्रालासिनो होग्रालासिनो थैबायलै गैला आरो गैला आया बिदि खालामनांगौ जाहैबाय आरो नोङो हा अयनायलै गाव हारसिंनो बेखौ मा बेयाव बेखौ सोर जागोन दा नोंनि बे अख्ला होनायखौ इयो अख्लायाखै इयो माबासो मानो अख्लायाखै बियो बे क्लिया अख्लायाखै नै बिदि माबानायसो अयनायलै एकदम जायालै अख्लायनाय नङा गाबोन बा papaya बिथिंजाय एसे दख'नांगौ जादा बिराद मोजांलै मासे गोथावलै आयु दै लाबो आखाय सुनो बिराद गोथाव जाबायलै लोगोफोर एकदम बायनानै लाबोनाय नङा गावनो गायनाय गाव गायनाय फिथाइखौ जोङो गावनो जायो आरो दा आरो जोङो मालायनोबो फाना माने सोरबा फैयोब्ला ओरैनो जासिनो हरलाबायो अननानै जों माने ओरैबायदि अननाय दङ ना माने ओरैनो हरलाबायो आरो जासिनानै एकदम मा बुंनो आरोना लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव लिरदो सोर सोरनाव माने बेबादि माने पापाया दंफां दङ मुदुफुल दंफां दङ आरो मा रोखोमनि मा जातनि मुदुफुल दंफां दं नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो आरो आंना एकदम गाहायावनो थायो हायथायावनो थायो माने नैबे माने मुदुफुल फिथाइनि जि बेगर बे बेगर जोलै नांगौबा नोंथांमोना मोननो हागोन आरो गोजोन्थों थेंक इउ